गासै बड'लेण्ड रादाबनि मावथिफारिया लोगो नोंथांमोननिसिम आं सनितपुर बासि जानानै आं बेखौनो जोबोद रंजानाय मोन्दों, गोजोननाय मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफाद, मिरु थुनलाइ आफाद, लोगोसे बर' हारिमु आफाद जथायै फैबाय थानाय 15 आरो 16 नभेम्बराव भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंनो थाखाय साखाफारा जाबाय। बे जोंनि थाखाय, बर' जातिनि थाखाय बे जारिमिनारि सान जानानै थागोन आरो बे जोबोद बाख्नायथाव आरो गोग्गाथाव। आं गोजोननाय मोन्दों आरो बेखिनि हाबाफारिखौ गोबां सानखांथिजों साननानै जे लाबोनो हाबाय, बेनिखायनो आं गेदेमा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि, लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, बर' हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथां गेदेमामोनखौ आं खर' गंग्लायै आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय, गाहाम हामलायनायखौ जासियो। थारैनो बिथांमोना नांगौ समाव नांगौ बायदि सानखांनानै बे महोत्सबखौ दिल्लीयाव खुंनो लादों। जोबोद मोजां जादों बियो। आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिनि गासै हाबाफारिया बर' हारिनि थाखाय मोनसे गोसोखांथि जानायजों लोगोसे बर' हारियाबो जे मोनसे गेरेमसा हारि, बर' हारियाबो जे मोनसे भारतनि जौगासार हारि, भद्र हारि, हारिमु राव थुनलाइजों रोहो रोहो मोनसे दावगाखांनाय हारि, बियो बे गोदान दिल्लीयाव बे खुंफुंथायनि गेजेरजों बेरखांगोन आरोखि। मेनलि बर'नि जेंना जेंगोनानि बागैनो सावरायनाय जागोन। बर'नि माखासे दोरोङारि जानाय लोंनाय गाननाय जोमनाया GI टेगआव जायगा मोनबाय। बेफोरबो बैयावहाय एगजिबिशनाव जोङो टल्सफोर बहायनायनि गेजेरजों गोबां आलासिफ्रा बावहाय नुनो मोनगोन आरो बावहाय गोजोननाय मोन्दों। भारत हादरनिनो गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङाबो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन। भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाहयाबो बाहागो लागोन आरो ओइचआरनि मन्त्रि मिस्टार मानगोनां धर्मेन्द्र प्रधान बिथाङाबो बावहाय बाहागो लागोन। बे मोनसे जोबोद मेहेरगोनां हाबाफारि जागोन आरो बेखायनो मेहेरगोनां मानो होननानै बुङोबा भारत हादरनि गेदेरसिन सुबुंफोरानो बावहाय जिहेथु बाहागो लागोन। बे जोंनि मोनसे गोग्गाथाव मोनसे इभेन्ट एबा हाबाफारि जागोन आरोखि। बड'लेण्ड महोत्सबखौ दिल्लीयाव खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जों बर' हारियाबो मोनसे जौगासार हारि, गोरों हारि, भद्र हारि, बेखौ दिन्थिनाया जों बयनिबो मावनांगौ बिबान। दिनै सम आरो थासारिजों लोगोसे दिनै जोंनि गोरों गोराफ्रा, आं दहायनो बुंदों जे जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनदांदों जे जोङो भारतनि बे राजथावनियाव जों जुदि बे हाबाफारिखौ खुंफुङोबा बुहुमा जोंखौ मोनथिगोन। जोंबो बुहुमनि सुबुंफोरजों समानै जोङो सिनाखि मोनफागोन आरो जोंनि राव हारिमु थुनलाइ जानाय लोंनायाबो मोनसे मान मर्यादा मोननाय थासारियाव सहैबाय। बियो सिनायथि मोनगोन आरोखि। बावहाय जोंनि मोसानाय, जोंनि मेथाइ खननाय, जोंनि थुनलाइ जौगानाय गासैबो बिथिङानो बे महोत्सबनि गेजेरजों जायगा मोनगोन आरो रोखा रोखा बेरखांगोन आरोखि। आंनि सानदांथिनिफ्राय बे महोत्सबआव 5,000निख्रुइबो बांसिन बावहाय सुबुंफ्रा बाहागो लागोन, जेरावनाखि मोनफ्रोमबो जोंनि भारत हादरनि सिङाव, भारतनि बायजोआव थानाय बर' फिसाफ्रा बावहाय बाहागो लागोन आरो आं खावलायगोन, आं आपिल खालायगोन जोंनि बर' फिसाफोरखौ, गासैबो दैदेनगिरिफोरखौ जेन बे बेसेन गोसा मेहेरगोनां बे हाबाफारिखौ, जारिमिनारि बे हाबाफारिखौ जेन बयबो गावनिनो आंनिनो साननानै जेन बाहागो लायो। हाबाफारिखौ जाफुंसारनायाव नों दानागार आं दानागार बाहागो लायो, आं बेखौ मिजिंथिदों। आङो आरोबाव फिन खेबसे जोंनि राव थुनलाइ हारिमुआ, बर' हारिया, बर' हारिनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाया बुहुमाव गोसारथों, बर' थुनलाइया थांनानै थाथों, बर' फरायसा आफादा जिउ लावथों। आरोबाव बेबायदिनो मोजां मोजां सानथौ सानस्रिया बे आफादफोरनि गेजेरजों बर' हारिनि जौगानाय, गोसारनाय, गायसननाय गासैबो बिथिङाव जौगासारनो हाथों, मोजां मोजां सानस्रिया फैबाय थाथों। आं बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिनानै आं साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिसिम, मेनलि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, बर' हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथां गेदेमामोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै, खुलुमनाय बावनानै आंनि बिबुंथिखौ बाहायनो दोनथ'बाय। गोजोन्थों।